बे खामानि एसे बरि जाबाय एबार एसे टेस्ट नायसै नै दा गंब्रैखौ बोजोबखांबाय दाना ओरै आलासि जाहैसिगोन एसे दामनायना नायसै माबायदि बायदि साउन्ड फैयो नै साउन्ड क्वालिटियानो नै खोनासं बेसे गोबाव रिंनानै थागोन नै दे गोमो गंनैखौ रेडि खालामबाय बेखौ गुफुराव हरनाय जासिगोन साउन्डआथ' नायखांखाबाय दहाय गंनैजों एखे दा बेखौ जुनांगौ